Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ गुवाहाटीयाव 1.5 कोटी ड्राग्सजों लोगोसे सानै हमजादों ड्राग्सनि बेरेखा कामरुप पुलिसनि मोनसे गेदेर हानजानि नायबिजिरनाय साहा गुवाहाटीयाव कामरुप पुलिसा अपारेशन खालामनानै बोखांनो हायो गोबां बिबांनि हेर'इनजों लोगोसे सानै फालांगिरि गेस लांनाय बुलेटनिफ्राय कामरुप पुलिसा 250 ग्राम हेर'इनखौ बोखांनो हायो गेस लांनाय बुलेटआव मणिपुरनिफ्राय डिमापुर जाना साहा गुवाहाटी बड'लेण्ड प्लान्टसिम लाबोदोंमोन बे गोबां बिबांनि ड्राग्सखौ बोखांजानाय हेर'इनखौ इन्टारनेशनेल बाजाराव 1.5 कोटी रां जागोन होनना पुलिसा मिथिहोदों हमजानाय सानैखौ मणिपुरनि इमानुएल खारसि आरो खंथकजाम अजे मेटे होननानै बुंथियो कामरुप पुलिसा नैथियाव दङ गवालपारायाव थांनाय 8 बोसोरनिफ्राय सा 25 आइजोआ हराव पहरा होबोदों गामियाव सानजा गवालपारानि सिमलितलानि नयापारा गामियाव हराव पहरा होयो हानजासे गोहोगोरा आइजोआ मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 8 बोसोरनिफ्राय जौवानिफ्राय उदां रायजोनि बे जर'खा सिमलितलानि नयापारा गामिया हरनि लामायाव सोलिनाय जौवा ड्राग्सनि बेरेखा आखायाव टर्च लावथि लानानै बे हानजासे आइजोआ पहरा होयो सानजा गवालपारानि सिमलितला पुलिस थानानि सिङाव थानाय नयापारा गामियाव हराव जौवा ड्राग्स गान्जानि बेरेखा बे हानजासे आइजोआ थांनाय 8 बोसोरनिफ्राय बेफोरबायदियै गोख्रों गसंथिबोदों बे आइजोफोरनि गोहोखौ गिनानै गामियाव दासान्दि सोमजिदों मोनसे गोजोन थासारि थामथियाव दङ रजनी बसुमतारीनि सावथुनाव संगिना ब्रह्म फुजि बसुमतारी आरो हेलिना दैमारी मोना जयैनो फाव खालामगोन बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा डिरेक्टर प्रडिउसार रजनी बसुमतारी जाय जोलै दा सिट बायदि सुपारहिट बर' सावथुन दिहुनदों बिथाङा आरोबाव मोनसे गोदान जारिमिनारि सावथुन जोंनि बर' रायजो राजानि गेजेराव लानानै फैगासिनो बे सावथुननि मुंखौ मैया गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों वाइल्ड स्वेन्स एबा गराय फाख्रि होनना फोसावनायनि उनाव दिनै डिरेक्टर रजनी बसुमतारीया बे सावथुनाव सोर फावगिरिया फाव खालामगोन बेखौबो फोसावबाय बर' सावथुन मुलुगाव गिबि खेब साथाम टप 3 फावखुंग्रिफोरखौ लानानै डिरेक्टर रजनी बसुमतारीया बे खेबाव बयनिबो गोसोखौ बोनो थांगासिनो दं रजनी बसुमतारीया फोसावनाय बादिब्ला बे सावथुनाव संगिना ब्रह्म फुजि बसुमतारी आरो हेलिना दैमारी मोना फाव खालामगोन ब्रैथियाव दङ बङाइगावआव बिबौआ फिसौजोखौ जिनाहारि खालामो मैया बृहस्पतिबार खालि हराव बङाइगावआव मोनसे मुगैथाव जाथाया जायो बिबौ फिसौजोनि गोथार सोमोन्दोआव दागो फुनाङो दुथां सुबुङा मिथिनो मोननाय बादिब्ला 66 बोसोर बैसोनि जगिन बनिकिउआ गावनि उन्दै फिसौजोखौ देहायारि गाग्लोबो बे मुगैथाव जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगो जगिन बनिकनि फिसाजोआ पुलिसनि खाथियाव बिफानि बेरेखा केस होयो बे मुगैथाव जाथाया जादों बङाइगाव सहरनि मिशन रड ओनसोलाव बङाइगाव पुलिस थानायाव 502/21 नङाव केस थिसननाय जादों पक्स' आयेननि सिङाव दायनिगिरिखौ पुलिसा हमदों बाथियाव दङ गरेस्वराव अरुणोदय बिथांखिखौ लानानै बेले बेजे नायबिजिरनायनि दाबि रायजोनि बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि गरेस्वरनि गुबुन जायगायाव अरुणोदय बिथांखिनि फारिलाइ दिहुननायाव गोबां बेले बेजे जानायनि अजद दैखांदों बिनि सिगां रामगाव आरो हाजलापारा गामियाव अरुणोदय बिथांखिनि फारिलाइनिफ्राय मोननो गोनां सुबुंफोरनि मुङा सुसनजायैखौ लानानै खुद्रिखांदों रायजोफोरा बाक्सानि फेटना BCDCनि सिङाव थानाय सिल्किजार गामियाव गोरिब रान्दि आरो जुलि जायै आइजोफोरनि मुंखौ अरुणोदय बिथांखिनि फारिलाइयाव सोनाय जायाखै होनना खुद्रिखांदों गामिनि रायजोफोरा दथियाव दङ बिस्वजित दैमारिया मिरु गेलेमु मन्थ्रिखौ लोगो हमहैदों आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया मिरु गेलेमु मन्थ्रि किरेन रिजिजुखौ लोगो हमहैदों मख'नो गोनांदि आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिथाङा लेङाइ हादर बेंगिरि एम वेंकाया नायडु आरो लक सभानि बुंथिगिरि एम बिरलाखौबो लोगो हमहैदों होनना खौरां मोननाय जादों स्निथियाव दङ APDSLखौ प्राइभेटाइजेसन खालामनो हागौ APDSLआव 1300 कोटी रां दाहार थानायनि थाखाय बेखौ प्राइभेटाइजेसन खालामनो हागौ होननानै बुंथिदों मन्थ्रि बिमल बरा बिथाङा मैया बृहस्पतिबार खालि आसामनि गोहो मन्थ्रि बिमल बराया आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेडखौ फैगौ 5 बोसोरनि गेजेराव मुलाम्फा खालामनो हायाब्ला प्राइभेटाइजेसन खालामनाय जागोन होनना इसारा होदों दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम
गोजोन्थों।